हासुलायबाय हासुलायबाय खालामदो सोरबायदों सासेल' फैयो खालामदो सासे फैयो हेलो बड'मेकार हेलो आगै माबोरै खबरफोरा आंनि लाइभआव फैनायनि थाखाय थेंक इउ माबा नुवाय बावबाय नों दिनै जों सानैनि मोजां मोनलायनायखौ बावबाय नों दिनै जों सानैनि समायखिरा लानायखौ बिदि खालामनांगौमोनबा नों आंनि गोसोजों गेलेनो मोन्थाय गैयामोन गोसो गोरोबनायनि बाथ्राखौ लानानै जिउ मोननैजों गोरोबनायनि सिमां नुहोनो नाङामोन हाजों अख्रांजों माब्लाबा गोरोबनाया जोंनाव जोंबायदि थाइसे थाखा गैजायै निखावरिया आंनि लाइफआव मा गोजोननाय होनो बाथ्राखौ नों सिगाङाव बुंखानायमोनब्ला दिनै बुंनो हानाय नङामोन जेखि जाया मानो नों आंखौ नेवसिदोंब्लाबो आं इसिबां दुखु जानाय नङामोन जुदि नों हम भी अच्छे लगेंगे बस थोड़े पैसे आने दो लाइक होदो दे सोर सोर नायदों लाइक रावबो गैया माथो ओहो आगै आं बारा होखाबाङाबो नालाय ओमफ्राय बा नेटआबो नांथाबाय थायो रावबो गैया माथो औ आगै आं बारा होखाबाङानो बेखायनोथ' बारा नायबाङा आंहानिखौ दिनै दसे होलायनोसै सोर सोर फैयो नायनोसै रावबो गैया माथो ओहो आगै आं बारा होखाबाङाबो नालाय ओमफ्राय बा नेटआबो नांथाबाय थायो रावबो गैया माथो औ आगै आं बारा होखाबाङानो आयौ हाबाब नेटानो मानो इदिसै बेफोरबायदि जायो आंनियाव अखान्थि मोनखाङो बेखायनोथ' बारा नायबाङा आंहानिखौ दे सोर सोर नायदो कमेन्ट खालामदो सोर सोर फैयो नायनोसै रावबो गैया माथो ओहो आगै आं बारा
होखा बाङाबो नालाय ओमफ्राय नेटआबो नांथाबाय थायो रावबो गैया माथो औवाखै आं बारा होखाबाङानो आयौ रावबो गैला दे एबारो आरो सासे फैबावलायबाय